खोनासं आं ओरैबायदि मोनदों जोंनि गोदोनि आबै बा आबौ जाय बेयाव थाफैजेनदोंमोन माने गहपुराव थाफैनानै सोरबा आबै एक्ट्रेस लोगो मोननानै जेनेबा बेनि ओंखाम ओंख्रि संनायखौ गोथाव मोनथारदोंमोन खोमा बे ओंखामखौ जानानै बे गहपुर रायजोनिफ्राय जोंनि गेजेराव हांख्रायहरनो सानदों जोंनि गहपुरनि बिबुंखौ बयबो सिनायखायोना माबायदि रोजाबो बिबुङालाय आच्छा दे दानिया आङो बिबुंखौ हांख्रायहरनो सानदों जौसाङाव फैनो थाखाय